Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होननानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअ जायो लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबां निउस चेनेलफ्राव नुनो मोनखाबाय जानो हागौ ओमफ्राय सोरनि सायाव आं भिडिअ लाबोदों बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मैयासो जाना थांनाय जे एनटिएमजिनि सायाव गोबांथार निउस ओंखारदों निउस नुनो मोनदों जों ओमफ्राय बिनि सायावनो भिडिअ लाबोनाय जादों ओमफ्राय एनटिएमजिआ मा खोथा बुंनानै एसेबां गोबांथार निउसफ्राव नुनो मोननाय जादों नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा मोनथियाखैबो जानो हागौ मा जादों मा मादों बेफोरबायदि साननो हागौना निउसावल' नुबाय थाबाय एनटिएमजि ओमफ्राय एनटिएमजिआ मा बुङामोन बिनि एनटिएमजि बुंनायनि भिडिअखौ ससे होना गोनां लोगोफोर ओमफ्राय बिनि उनावहाय दा एनटिएमजिआ मा बुंफिनखो बिनि सायाव बिनिबो ससे भिडिअ क्लिप होना होगोन लोगोफोर फार्स्टआव नैबे एनटिएमजिआ मा बुङामोन जोंनिया एबसुनि मानसिफोरजों प्रेस मिट होजालायनाय मा खोथा बुङामोन नोंथांमोना नैबे एनटिएमजिनि भिडिअखौ ससे नायलाङाबा जाबाय लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव एनटिएमजिआ मा बुंफिन बै भिडिअखौबो नायबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ गासिबो नायजोबदो लोगोफोर बिदिबा नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर दे मोनसे साजेसन होलाय ड्राग्स फ्रि खालामनोबा जौ जुवा फ्रि खालामनोबा आथिंजों हानजा सुरनानै फोजोबनो हायो नामा जोंनि जायगायाव आथिंजों ओरै ड्राग्स फ्रि खालाम जौ जुवा नागारनोबा ज' रेलि खालामबा खारो बिनि थाखाय मा इनिसियेटिभ लानाया मोजां ओमफ्राय नोंथांमोना बे एनटिएमजिआ मा बुङामोन बे भिडिअखौथ' नुखाबाय ओमफ्राय नुनानै ओमफ्राय आंनिखौ क्लियारलि बुंनो सानखायो जे आङो रावनिबो साइडनि जानानै आं नैबे भिडिअखौ लाबोनाय जायाखै जास्ट नोंथांमोननो सोरबा नुवा नालाय सोरबा मोनथिया मा जानानै बेफोरबायदि एनटिएमजिखौ निउसाव नुबाय थादों बेफोरबायदि सानो नालाय बांसिन मानसियानो नुवा नालाय ओमफ्राय बिनि थाखायनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों ओमफ्राय दा एनटिएमजिनि साइडनिफ्राय मोनसे क्लियारिफिकेसन आरो क्लियारलि मोनसे भिडिअ होफिनदों बियो नोंथांमोना नैबे भिडिअखौ ससे नायलाबानो जाबाय एनटिएमजिआ मा बुंदों ओमफ्राय थ' बेखायनो आं नैबेनावसो सोंदों बार सोंदों आं बे जोंनिखौ बारा फ्लुएन्टलि बुजियाना ड्राग्स बन्द खालाम आथिंजों हानजा सुरोब्ला नोंनि बायदिब्ला बिदिबा बन्द जागोन नामा ड्राग्स लाग्राफ्रा आं बेनावसो बार सोंबाय थादों आं सोरबा एबसुखौबो ब्लेमबो होआखै आरो लासिंसिंबो बानायनो थाखाय बेखौ सोङाखै नैबेयो नोंनि साजेसना मा नोंनि बायदिब्ला मा मतामत आं बेनावसो सोंदों बार थ' बे खोथाखौनो लानानै जुदि सोरबा इउटुबारफ्रा बारा जाबाय बिदि फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं होलायोबा बे जाथिया मा जाबावगोन रायजोफोर नोंसोरनो बुं जुदि आंना गाज्रि जादोंबा ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुजोबबाय ओमफ्राय नुनानै नोंथांमोना कमेन्ट खालामहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौथ' आं बारा गोलाव बानायला ओमफ्राय आं जेबो बुङा आं जास्ट नोंथांमोननो देखायनायल' नोंथांमोनखौ मोनथिहोनायल' ओंखायनो आं रावनिबो जानानै आं जेबो बुङा ओमफ्राय आं गेजेरनि जानानैनो नैबे नोंथांमोन नैबे भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय नोंथांमोननि नैबे भिडिअखौ शेयार खालामहरनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय